दा जोंनि दखानावलाय सोरखौ लाबोखोलाय नोंलाय? सिखाव मानसिखौसो लाबोलायबाय। दा चार्जार मबाइलफोरखौबो लांफिनजोबगोन बियो। दाख्लैबा बिदिनो गोमाजोबदों आंनिया चार्जार, टिभिनि रिमट दा लांनाया बेनोमोन, सेम्पुनि पेकेट लांनाया बेनोमोन। मानो लाबोनांगौ नोंलाय बिदिखौ मानसि? हा, मा गोदाव सोराव गोब्रालाबाय थादों? मा मबाइल खावनायनि माबा खावनायनि खोथा बुंबाय थादोंलै? बिसिनाबाथाय जाद्रायथारा। आं फैबाथाय माबा खावनाय खावि माबा सेम्पु पेकेट मबाइल चार्जारनिल' खोथा बुंबाय थायो। जाद्रायथारा नोंसिनाबाथाय। होमबाबो आदा बिनिया जाद्रायथाराना, दानो माबा माबि गोमागोन। मोजां थानबा था, बेयावनो दलद आं होफैगोन मा नांगौ। थाव सोनायखौसो लांफैदोंमोन आङो, बेसेबां दामथाय? बिदिनो थाब थाब बुंनांगौ। बेसेबां नाम्बाराव नांगौ? माबा 5 नाम्बारखौनो हरदो। जायो बिनानाव जायो, बे 5 नाम्बारानो हामथारगोन नोंनो। मोजांखा 5 नाम्बारखौनो ला नोङो, 5 नाम्बारखौनो ग्रोब जाखागोन नोंनो बियो। आरो बिनि खाथि खाथि दाथा नों आदा, एसे गोजानाव जा, एसे गोजानाव।